लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनेल आसा खालामो बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं आरो दा दिनै लोगोफोर दिनैनि ब्लगानो जादों दिनै आङो पुलियो दौनो लांनांगोन आरोना बेहायनो थांनो थाखायनो ओंखारदों आरोना लोगोफोर दा ओंखारनानै रेडि जाना दं आरोना बे आइ सासेनिया जायाखै आरोना बेखौनो नेगासिनो आङो ओंखारहांबाय आरो दा थ' भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो लोगोफोर आं दिन्थिलांबाय थागोन दाबो जायाखै उन्दुमाला सोरां माराङा अनजन सोरां दङ आरो बेहाय टिभि नायबाय थादो आरो लोगोफोर नायदो सुमायाबो ओइनो नाथं दं ओंखारबाय आरो लोगोफोर जाबाय ओंखारनाया ओमफ्राय दा ओंखारलांबाय आरो लामाथिं थ' भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर ओंखारबाय फैथ'वाखैना आरो बे जाया न लोगोफोर आं दा मोनफैना आं फ्रेस जाबाय आरो बाङाय फ्रेस जानानै भिडिअ लाबाय आरोना लोगोफोर थ' बेयाव मोनफैखांबाबो आं दा बैयाव